सानसे बिबा हरो दाबो खालामनांसिया लागै हरनाया देग्लायबाबो मोनगोन सोर लोगोफोर बाबुखौ नायदो नै जोंनिया एसे सम दे गान रोजाब जोंनिया दिनैबो थोद रोजाबा होनो दि थेखासि दोङो नै दे बाबु सालथिखौ बुङामाय दे मेगनाव नाङोलै मा खबर लोगोफोर मोजां दे एसे रायलायनाय मेगनाव नाङो रायलाया मानो लाइननि माबाया मार गाज्रिलै रायलाया मानो मेगनाव दे देसन बाय रायलाय माखौ रायलायनो लोगोफोरजों रायलायसन बाय एसे समल' रायलायदो माबायाव ओंखारसिगोन दे देलै होद मेगनाव नाङोलै मा मेगन आं इदिबा गाहाम मोनालै नोंखो मोनो मोना आं मा मिथिगौ देब्रा माखौ रायलायबावनो आंबो रायलायबायानो दं माथो रायलायबायानो दं माथो मा रायलायनो मा खबर नों माला न'आव थांगोन सोर आदैनो एसे खिथाहरना मादैनो दे खिथागोन माला न'आव थांगोन नोङो जुमाय लोंना फैदो होननानै आंखौ रायहोजादों माबे मा जाखो नै जौ गोरान लोंनानै नै आथिङा दोलाबदो नै दोलाबदोलै जौ गोरान लोंदोंमोन लोगोफोर बियो नोंगौ लोगोफोर जौ गोरान लोंनाय बांद्राय लोंनाङा होनबा नों लोंना लायोना आरो औवा थुनाय नोंखो आं सिगां बुंखादोंमोन ना लोंनाङा होननानै नों आरो बांद्राय लोङो मानसियानो खोथाखौनो मानियालै दाखालि गोलैनाय नङाबा नांदो बियावबो दोलाबदो नै लोगोफोर नायसन नै जोंहा आदैनिया आथिङा दोलादोलै दाख्लै नोंदो आंदो फैबा बांद्राय लोङोना नोङो बालायाव सिलिप जानाया टार्निंआव ने गुसु थान्दानि लाल सा लोगोफोरनि बा थुङा खुलायदो नै थुङा खुलायदोलै दासो बोखानायालाय नैबे बादै जायो जाहानि सासे आरो नै सासे बिथाङा सोरगोपुरिनि चन्द्रनगर ना मा होनोमोनलाय चन्द्रनगर ना मा मिलन नगर चन्द्रनगरलै दे सोरगोपुरिबो होनो चन्द्रनगर सोरगोपुरिबो होनो ओमफ्राय आरो चन्द्रनगरबो होनो बेनिफ्राय जिराय होनो नै खासे आरो नै जाहानि मादै इयो नै सला गानदो दासो मालै नै जोंनिया बर' मु थांनाय नोङो मुवा बेसरा खैमन मोनखो बेसरा खैमन मोनखो जागोन खैमन 3 मन 4 मन खै बिगामोन खै बिगा बारा नै आथिं आखाइ दोलाबनाय नै नायसन जोंहानि आदै इयो दिनै जात्रा जायाखै नामा जायाखै जात्रा जामाराखै मुथां सा लोङै सा लाल सा बाबुआ मारिगासिनो
Ang mau malumra Lalsa. Lamura. Boरै बिस्कुटालाय बोरै बिस्कुटा Salah. Oh, kita minum dah, Pak. Di sini, Pak. 사는 일어. Ada, Pak. 에떼떼떼 खायसोमोन बायलै आं नोंखो माखायसो ए लोगोफोरजों रायलायहरनांगौ दसे सम दे नोंसाना इ माबायाबो जाम्बायाबो नाहरदो इनि जाम्बाबो नुबायना इयाव दे फिसालादो रायलायहरा खनसे मा खबर आबान दे इयावनो दोङो दे मा खबरलाय बाबु दे ओइ हे बाबु नों रायलायबाय था आं मोजाङैनो दोङो होनना बुं नोंसा मादैलानाव फैदों होनना बुङामाय आंलाय मोजाङै दोङोथ' र' दे मादैलानाव फैदों होन अ मादैलानियाव फैदों खिथाहर दे मोजां साहा लोंदोलै बाबु आं साहा लोंदो साहा लोंदो आया साहा लोंदो बेस आंनिया इमान रायलायहरनो लुगैबाय थादों नै बेखौ नाहरदो नि Babua. जाम्बाया नाय नि बोरथो ओइथिलै इथि नाहरदो नै बाबुआ जोंनिया इसोरनि मोसौ माबाखौ फ्रामखौ नाहरा मानो मोसौ फ्राम अ बेसां गिदिरनो मोसौ फ्रामा गोदोरानो दे नाहर गिदिरानो दा नों माला थांगोन न' दोङो सप्तासेसो 12 दिनसो 12 दिन ओमफ्राय दा मा खामानि मावबाय थादों नों इयाव मा मावनो आरो न'नि खामानि मावदो बेरा दुमनाय औवा दाननाय हा खोनाय बेनिफ्राय ओइ होनो हा खोनाय बेरा दुमनाय ओमफ्राय मालाय मा दे नोंलाय मा मावबाय थादों आरो बाबु मा मावबाय थादों बेरा नों दुमनाय औवा दाननाय मा मावाखैलै दे Gaya jebu mawakai. जेबो मावाखै टाक्लाक्लाथार नै जोंहानि आदैया नै टाक्लाक्ला चिटचिला एकदम माजोंथारलै पाकानि न'बो दोङो नै इसा नै सुगासिगोनलै लों बोखोगासिनो नै सेंटा लोंदो जों सेंटा संख्रि सा लोंदो र' संख्रि सा लोंसै संख्रिनि सा नै संख्रिखौनो होबाय थायोलै खानसेबो सिनि फुदुङा बरिया बरियाथार नै लाल सा मोजांबालाय हा सार बाबु मोजांबा मिटिं दोङोनो जोंनिया थब थांनि आं थब जानाय नङा जांलै नोंसोरलाय सानैया जागोन जाया थौ साननोबालाय थौनो साहाखौबो दासो फुदुंब्रबना होफैनायाबोलै दे टपिकआ बोखारनालाय खनसे मानोलै टपिकखौ बोखार टपिकखौ बोखारनो मानो टपिकखौ एसे बोखारलाय बरिया नुदोलै दे सेरेबा मा रखम गोदै ना गोबाब काराथार सेरेबा काराथार आरो न' सेरेबा काराथार आराकारालै हाराकारा आराकारा मोजांथार न' मोजांथार बाबुआ लोंखांबाय गैला सं खारि जाबाय गाबानो देन्जार गुदुंखौ लोंनो हायोलै जात बुखांना लायो मा जात थ' बाबुथ' बाहाय जाना थांसै जाना एखौ दोनै न' मटर गोरान दे खुरबायाथो दे स' लोगोफोर लाइभखौ दोनथ'नोसै आं ओंखाम जानि बयबो मोजाङै दङ न' लांफायखा ओइ नै बोरैबा गोलैबा किडनि काटां बायो जोबगोन